जों बाहाय राभा सेल दिनै बरबजरा डिस्ट्रिक्ट राभा सेल दाफुंबाय लैहोर लैहोर राभा जनगोष्ठीनिफ्राय BPF खौ सापर्ट खालामनो बाहाय साफ्रोमबो मोनफ्रोमबो गामिनिफ्राय रायजो राजाफ्रा फैनानै दिनै राभा सेल दाफुंबाय विभिन्न दल संगठननिफ्राय दिनै BPF आव जयनिं खालामनानै बिसोरबो जों BPF आव थाफानानै जोङो गावनि गाव पलिटिकल मोनथायखौ जोङो जाफुंसार होगोन बे आसायै दिनै बरबजरा डिस्ट्रिक्ट राभा सेल दाफुं हाबाय जों मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडी र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरी, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइनोलजी, डेन्टेल, इउर'लजी, डेन्टेल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सोनोग्राफि, OT, ICU, NICU एबा PICU आरो आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।